खैथासो जादोंमोनथाय मामोन अखाबा मोनखांबाय खोमा टाइमखौनो नायाखै एकदम मोसौ बिगा दाना हरावनो दां बारा बुरजा जायाखै सायनानै गाबबाय गाबख्रबाय सुबबो सावाखै उदावबाय थाबा आरो मोसौफोरा नुहुरबा गाबोना थाम्फै सावनाय मुलि माबाखौ धुपखौ सावना होबाय गंनै बे जिगाब बख'ना होबाय गुन्दै होबाय हरावनो माखाखौ जाहोनानैसो थान्दा गाबख्राबाय खौनो लाबोना आं फैनाय लोगो लोगोनो उथिदिसो आथ्रां बाथ्रां खुलुमबाय बयखौबो नैबे खासिबारि गामि बाक्सा जिल्ला सतीश स्वर्गियारिनि न'खर बहाय धोरोम बिजाब फरायनो लादों बाथौ गियान सान्थौ हरेस्वर मुसाहारिनि लिरनाय फरायदों बिथां पबित्र दिउरि बिथाङा बे ओनसोलनि सासे गोथारिबो आसारिबो बिथाङा गोबां धोरोम बिजाब सानफ्रोमबो फरायो आरो दिनैनि मा आयदा फरायनो लादों बाथौसा जिउ उदांनि राहा लामा सोंनाय जिउ उदांनि राहा लामा सोंनाय जिउआ माबायदि उदां जालाङो सिबियारि नोंथांमोन दिनै बे धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाव बिथां हरेस्वर मोसाहारि लिरनाय बाथौ गियान सान्थौ आं बिजाबखौ फरायनो नागिरदों आयदाया जाबाय समना हामगुरुनो जिउ उदांनि राहा लामा सोंनाय हामगुरुआ मोजाङै बिजिरना होनाय जै जाथों आफानै दहाय सिजौमा गसाइ सिगांग्रो खुलुमहरो नोंखौनो दहाय गुरुनि बोसोन रुजुना बेखौनो लाबावदों गियान हराब नों जोंखौ अनसायफैदो खोनासं सुबुंफोर आरोबाव गोसो होसारना बाथौनि गियान बोसोन जोबोद समायना समना सिबिसाफोरनि जानानै सुंबावलायो जिउमा उदांनि राहा बोरै मोनै हायो समना हामगुरुनो सोंदों आरो मानि बागै जिउमा उदांनि राहाखौ बोरै मोनहैनो हायो बेनि बागै सोंदों बुङो बे गुरु नों जोंनिनो गेदेमा गाहाय मोनसे खोथा जोङो मिथिनो लुगैलायबाय सिगाङाव नों माखासे बाथौनि बाथौ बुंदों नाथाय जों राहा मिथिनो थालांबाय सिगांनि आयदायाव बाथौनि थाथौनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंलांदों नाथाय जों उदांनि राहा जिउ उदांनि राहानि थाखाय मिथिनो थालांदों सुबुं जिउमाया माबोरै खाथि जाना थानाङो मादायनि थाखाय उदां मोनरोङि थानाङो बेफोरनि राहा लामाखौ मिथिनो लुगैबाय दहायनो गुरुजोंनो नों मोजाङै खिन्थालाय सुबुं जिउमाया माबोरै खाथि जाना थानाङो मा दायनि थाखाय उदां मोनरोङि जानो गोनां जायो बेफोरनि राहा लामाखौ Thank you Mahadev Wagner. You were asking about the WhatsApp, my friend. It's a religious book reading live. Batu religious book reading live is going on here. Thank you for being with me. May Batu bless you with health, wealth and happiness and prosperity. Thank you, be with me. बुङो बे नै समन नोंसोर दासो बुजिहादों खुसेरनि बिदै जेनेबा दासो मोनजा See, this is Sijude playing. We worship with age code. It's also natural, or we worship nature.
बिसोरनि बिदि मोजाङा जेरै दासो मोजां दं दा थांफानि बिदै आं नोंसोर खोन्थानो होनदों खोनासं समन जिउ Thank you उन्दैनि so much for being with me here on this live. जाहोनफोर संसारि बिसिया जादों बेनि गुदि दायफोर This जेरैनो is a village from दालाय बिलाइ गेरेमसा northeastern region, दंफांसो India. बोथोराव बिबार फिथाइ This is Assam. बायदि बेरे सिखिरि बुंफबना दंफायोसै बिबार फिथाइनि सिथिना बिफांखौ नेदोंसै साननैसो उनावनो बिबार फिथाइ गोमागोन You wrote the sheep, anything means nothing is to hear sheep, but natural families, we have the natural people. We worship the nature, perhaps people understand it like this. 5 elements of Batu religious Batuism, we worship it. And whoever here with me, I thank them heartfully. Thank you. बोथोराव बिबार फिथाइ सामलाय समाय होदों नङा होमबा जोंबो समायाव सेंग्रा सिख्ला बे समाव जों जेसेबां गेलेफु ना सोरबाफोर सिबियारि दंबा लिरनानै मख'नांगौ मोजां नुयो आरो दा अननानै बेबायदि सिखिरि दंफांफोरा जोंहा बाथौ सिबियारिफोर सोरबाफोर दङबा लिरनांगौ कमेन्ट होलायनांगौ गुबुन मिथियै मानसिफोरखौ महरा सोलिना बिफांना थुलुंगा जागोन जोंफोराबो जेब्ला बैसो Hi Mahadev ji, here is nothing to see. This is a family of Satish Sorgiari. समायना जोबलांगोन ना बेबायदिनो संसार मायनि मुहिनि बान्दोआ होनदो मोजांनि समावल' खुसियै मुनि सोरजिलैया मोजाङाव सुबुं गियान नागारजोबनानै सैथोखौ बावगारनो बिसयजों मुहि जानानै मोजांनि समाव जोङो इसोर दङ नामा बेखौनो बावलाङो जेब्ला जोंहा आंखाल गैया जेनिबो जिंगा गैया माने जों बावगारलाङो इसोरखौनो बावगारलाङो मोजांनि समावल' खुसि मुनि सोरजिलैया मोजाङाव सुबुं गियान नागारजोबनानै मानसिया मानसिनि गियानखौ नागारनानै सैथोखौ बावगारनो बिसयजों मुहि जाना बिसयजों सुफुंनो हरखि सान जेबो मावो पापफोरखौ सानखां रोङा जिनिसो बुथुमो बिसयजोंनो सुफुंनो हरखि सान जेबो मावथिङो पापफोरखौ जों सानखांनो रोङा जिनिर माखासेखौ जों बुथुमनानै लायो बिदिनो बैसो रुंना बिया दिया सारदोबनोसै माइरङा जोबब्ला सानसे सिरियै थैलांनोसै होननानै बुंदों थैनोसै समावबो थानायनि दुखु दाहां मा बोरैहाय नागारलांनो मायाहां मा मुहिमा गसाइखौ गाबज्रिनांगौ दुथाङा बै समाव बेबायदि फाथिनो हाया थैनोसै समावबो थानायनि दुखु दाहां मा थैनोखौ बायो बोरैहाय नागारलांनो बे माया मा मुहिमाखौ गथ' गथाय दङ फिसा फिसौ दङ ना होमबा बेबायदि धन सम्पति दङ बेफोरबायदि ओमफ्राय गसाइखौ बै समाव नाथाय जोंनि जोबथा जि समाय बे समाव जों नाथाय गसाइखौ गाबज्रिनो रोंनांगौ इसोरखौ गोसोखांनो हानांगौ बेबायदि पापिया गोसोखांनो हायाबा नोरैनो थाया बबाव थानो आरो 80 लाख बिमानि गोरबोआव जोनोम जाफिनना थैनाय बिलाइ जाफिननांगोन दुखु खस्थ' सहायनो गोनां जाफिनगोन आरो बेखौ होनदो जायनि मुं लाबोलानो जेंना एरायखायो आंनि दुथा गोजानाव गिना खारखायो मिथिना इसोरनि मुं अराय गाबज्रिनांगौ पापनि राशि खारना फोनखौ मोननो हागौ जायनि मुं लाब्लानो जेंनाफोरा एरायो जोंनि दुखु दाहाफोरा जों एरायलांगोन आरो मा होनदों मिथिनाय इसोरनि मुंखौ जोङो अरायबो गाबज्रिनांगौ पापनि राशि खारनानै जों माखौ मोननो हागोन फोनखौ मोननो हागोन दे जोङो पापखौ सुगारनो हानाय बेलेग आरो जोंहा राहा गैया बेनो जाबाय इसोरनि मुं इसोरनि बाथ्रा खोनासंनाय इसोर खुलुमनाय धोरोमसालिफोराव थांनाय आरो
मा फोननि हाबा मावनाय जिखुनु फोननि हाबा मावनाय फाबा होमबा सार्फ साबोन सुबाबो खामानि जाया बे इसोरनि मुंजोंसो बेखौ जों सुस्रांनांगौ दे फोनारजिनांगौ बे मा होनदों नै समन सुबुंनाव हाबा अरायनाङो जानाय लोंनायनि जेरै खालाया जाखायो मावनाय दांनाय सोरजिनाय जेबो मावजायो बायदि दायदोफोरनि अराय फाबा जायो नै समन सुबुंनाव फाबा अरायनाङो होनदो जानाय लोंनायनि जेरै खालाया जाखायो मावनाय दांनाय सोलिनाय जेबो मावजायो होनदो बायदि दायदोफोरनि अराय फाबा जोंनियाव नांबाय थायो आरो सानफ्रोमबोथ' मोनबा फाबा ओरैनो नांखाबाय थाखायो मानिया नाङो अख्रांनि साननि बारनि हानि दैनि बे मोनबानि सिङाव थानानै जों मोजां गाज्रि मावबाय थायो आरो बे मोनबाखौ जोंनो एख' थाखाबो नाङा फैसाबो नाङा एख' बेसेन नाङा ओरैनो मोनदों फ्रियाव मोनदों आरो बे मोनबा गैयाबा जों मानसियाल' नङा बुहुमानो थानाय नङा बेखायनो बे मोनबानि फाबा जोंनो नाङो बे मोनबानि फाबखौ जों दानगारनो थाखायनो गुबुन फाबफोराथ' दङ बे मोनबानि फाबखौ जों दानगारनो थाखायनो मा जानांगोन इसोरनि फारसे जों गोसो गोरबो बावनांगो इसोरनि नाम लानांगो इसोरनि बाथ्रा खोनासंनांगो धोरोमसालिफोराव जों थांनांगौ दे आरो जोंखौ मा होनदों फाबखौ बिबायारिफोरनो सोरनोबा दान होनाय दुखुथिया सुबुंखौ अनसायनाय धोरोमसालिफोराव दान होनाय बेफोरबायदिजोंबो जों फोनारजिनो हायो आरो मिथिना फाबखौ सुनाय राहा मावनांगौ सानसेयाव खेबथाम गायत्री जानांगोन गायत्री मोन्थोर गुरुनाव लानो नांगोन गुरुनि बिस मोन्थोरजों गासैखौ एरायहागोन मिथिना फाबखौ एरायनाय राहा मावनांगोन दा जों संसारनि सुबुंफोरा खनथाम जाया बांसिनानो हाया मानो हाया जों दा सानजौफु समायाव बेलेगाव हाबा हुखा मावहैयो डिउटियाव थाङो बेनो फुंनि मोनाबिलिनि मावनांगौ आरो दा गायत्री मोन्थोरा मा दा बेखौ गुरुनियाव मोजां सोंना लानो थिनदो इसोरनि नामानो मोन्थोर आरो बेलेग मोन्थोर गैया बे गुरुआ बेलेग एक्सट्रा मोनसे मोन्थोर होबावो नङा होमबा गुरुफोरा बेखौ एक्सट्रा होयो दा मा होनदों गायत्री मोन्थोर जोंखौ गायनो होदो थारमाने इसोरखौ संग्रिनो होदो दे इसोरनि नामानो मोन्थोर जायो इसोर खुलुमब्लाल'दि इसोरखौ मोनगोन बे नङा बा नोंनि फाबा दानगार जागोन बे नङा मावनाय दांनाय जानाय लोंनाय खिनाय हासुनाय दुगैनाय जिखुनु हाबाफारि लाया मानो जुदि बेफोराव गासैखौबो नाम लायोबा गोथों फोथायनानै इसोर खुलुमनायाव जि फिथाइ मोनो बे फिथाइखौ बैयावबो समानखौनो मोनगोन होननानै जोंखौ बुंदों आफोन दुखु जेंना अहं गोसोनि जाहोन गोसोनि थाखायनो जेबो दुखु सुंग्रिगोन ए सुबुंफोर मानसिनि सोलेरा गारिसो जाबाय गारिनि सालायगिरि सुबुं गोसोखौ बुंबाय बे सोलेरखौ मा होनदों गारि होनदों आरो बेखौ माया सालायगोन जोंनि गोसोआ बे जोंनि गोसो गैयिखायनो जोंखौ दिदोम खानो होदो जोंनि गोसोआ गराय बायदि दाब्रायबाय थायो दा दाब्रायबा गराया लागाम हमथानानै बोबथायाबा गराया लामाखौ लानो रोङा जोंबो इसोरखौ सिगाङाव दोननानै जों जुदि गासैखौ हाबा मावफारिखौनो मावलाङाबा बे जोंनि गोसोआबो दाब्रायबाय थायो बे जोंनि गोसोआनो सुनि थांनायाव थांहोगोन मावनायखौ मावहोगोन जानायखौ जाहोगोन लोंनायखौ लोंहोगोन बुंनायखौ बुंहोगोन बेफोरबायदि जोंनि गोसोआ सुनि दा बेखौ जों खानो हानांगोन लागाम लगायनांगोन बेखायनो बिमा माया जोंखौ खायो आफा इसोर बोराइ बाथौसो बेनि बान्दोखौ खेवना होयो लामायाव साबा दुथां जेब्लाबो नेना थायो खाबु मोनोब्लानो दुथांफोरा बेहेराव नाख्लायो लामाया एंखा बेखा थाखोबा हाजो गाखोनांगौ
लोगोआव दंफायो बिगोमाया थाथारनांगौ जेरै जोंना लामाजों गारि सालायनो नांगौब्ला सालायगिरिया गोबां रोंगौथि नांगौ फैला मोजां सालाय रोङाब्ला जरनायाव गोलैगोन सोलो रोङाब्ला साबा दथांजों दैखार जागोन सालायगिरिया जोंनि सुबुं गोसो देहानिगिरि आरो साबा दुथांफोरा जाबाय जोंनि बारिफुखुन जोंनि बारिफुआ जोंनि दुथां बे जोंनि न'निनो दुथां देहा सोलेरनि दुथांनि दे ओमफ्राय जायखौनो लुबा लिबि रागा मोह आरो अहं होनदो बे गासै उसुल सुथुर गाहाय बे दुथां सुथुरखौ जों एराय रोङाब्ला नाङो दाय थाखो बाहागोआ जाबाय बाथि आखु बुंदो जेरै गोथार सैथो नेथि अननाय आरो निमाहा बे मोनबा थाखो बाहागोजों दा मानसि जादोंब्ला बे आखुखौ जों फालिनो नांगोन जोङो गोथारै थानो सैथोजों सोलिनो धैर्य हमनो हानांगोन बयखौबो अनलायनानै थानो हानांगोन आरो निमाहा होनो हानांगोन दे बेनो मोनसे इसिं बोराइनि रावा फंबाय बे गियाना थायाब्ला मानसिया दानबारिसो जागोन जुनाद आखलनिसो जागोन होननानै जोंखौ बुंदों गारिनि बिगोमा गियानखौ बुंनाय जादों गियाना गोसो ड्राइभारखौ सामलायग्रा बुंदों मिथिनाय सोरि गियान सुबुङा थानांगौ अब्लासो सुबुं गारि मोजाङै रैखा जानो हागौ गारिनि बिगोमाया गियानखौ बुंबाय गियाना गोसो ड्राइभारखौ सामलायग्रा होननानै बुंबाय मिथिनाय सोरि गियान सुबुङा थानांगौ अब्लासो सुबुं गारि मोजाङै रैखा जानो हागोन मोजाङै सामलायलांनो हागोन गावखौनो सामलायलांनो हागोन सुबुंफोर गोसोनि गलाम गासै इन्द्रियआ गोसोनान आजायनायाव मावो जेबो अंगआ जेरै रानिनि बोसोनजों सोलियो बेरेफोरा बिदिनो गोसोनि दैदेननायजों मावजायो गोरा सुबुंफोर गोसोनि गलाम गासै इन्द्रिय इन्द्रिय माने जोंनि देहानि गासै अंगफोरखौ होनदों खुगा मेगन गन्थं खोमा आखाइ बेफोर जेसेबां अंग दङ बेयो गोसोनि गलाम होनदों आरो आजायनाय मावो जेबो अंगआ गोसोनि थिननायावनो गासै माबाफोरखौ मावो आरो दे जेरै रानिनि बोसोनजों बेरेया जेखिनि थाङो बिदिनो बयबो ज' बिरफालांफायो जोंनि गोसो गासै इन्द्रफोराबो गोसोनि दैदेननायावनो बेफोरखौ मावजोबो दावरिजों जोंनि दख इन्द्र जि दसथा इन्द्रिय दङ बेफोरो गोसोनि दैदेननायावनो माबा दैदेनजायो आरो दे बेखायनो दुथां गोसोखौ दोनदाल लागायनो गियाननि जिनजिरि नांगौ लागाम हमथानो मैदेरखौ जेरै फान्दिया हायखुंसि बाहायो बिदिनो गियाननि आइखनजों गोसो खाजायो बेखायनो दुथां गोसोखौ दोनदाल लागायनांगोन गियाननि जिनजिरिजों नांगोन जोङो लागाम हमथानो मैदेरखौ जेरै फान्दी आइखुंसि बाहायो माउतफोरा बिदिनो गियाननि आइखुंजों जों गोसोखौ फाननो नांगोन आरो गोसोआ दिदोमब्लानो इन्द्रिय दिदोम थायो गोसोआ बिग्रायब्लाबो मेथाइ सांग्रां जायो जेरै दैयाव गावखौ नायोब्ला नुना मोनो गाव जेरै खबथिङो बेनो जाखाङो गोसोआ दिदोमब्लाबो इन्द्रियआ दिदोम थायो गोसोआ बिग्रायब्लाबो मेथाइआ सांग्रां जायो जेरै दैया गावखौ नायब्ला नुना मोनो गाव जेरै फाव मावथिङो बेनो जाखाङो बिदिनो सुबुंफोर गोसोनि साया अंगफोरा सोलोनि राजा सुबुं
गोसो दोमाय थारा गोसोआ बुङोल' नांगौ नांगौल' जेबो नांगौ नाङा फिसा नोंदा बिथ' गियाना बुंनांगौ गोसोनो खालि नांगौ नाथाय गियाना होननांगोन र' नांथ'आ र' फिसा नांथ'आ साननैसो थाथ' र' ओरै बुखायनो हानांगोन आरो जोंनि गोसोफोरखौ सुबुंफोर नरगा मोनसे खोमसि दैखर सिखांनो हाया रावबो बे दैखरनिखौ जाय सुबुङा बे नोरो खुलियाव गोलैयो जेब्लाबो उथिखाया सेवनानै थाथारनाङो नरगा मोनसे खोमसिनि दैखर होनदो सिखांनो हाया रावबो बे दैखरनिफ्राय जाय सुबुङा बे नोरो खुलियाव गोलैयो जेब्लाबो उथिसाराया सेवनानै थाथारनांगोन जेरै अन्थाइ थरसेखौ दैयाव खोख्लैहरोब्ला जेब्लाबो बे गोजावखाङा दैयाव गोरोलाङो ना बिदिनो सुबुंफोरा गोलैब्ला सिखांनो रोङा जेब्लासिम इसोरखौ गोथारै सिबिनो रोङा दानिया खोनासं सुबुंफोर एरायनाय राहा बोरैहाय फालिनांगौ इसोरनि कर्म महा गिबियाव सुबुङा मोनथाम आरजिनांगोन बे गोहो आरजिनाय राहा गुरुआ होगोन बे मोनथाम गोहो फोथायनाय बावसोमनाय आरो मावसोमनाय गोहो थानांगौ गाहाय जों मोनथाम कर्म मावनांगोन गिबियाव सुबुङा मोनथाम आरजिनांगोन मा होनो बेनो जाबाय मोनथाम गोहोआनो जाबाय फोथायनाय इसोर दंना फोथायनाय इसोरनो गोसो गोरबोखौ बावसोमनाय आरो इसोरनि हाबा मावसोमनाय बे गोहोआ थानांगोन आरो जेरै जानाय खाजा ओंखाम ओंख्रि दैयानो बे मोनथाम गोहो गुना मोनसे बुंदों जेनो मानोना फोथायनाय थायाब्ला गोसोआ बावजाखाया बावजागोन जानो इसोरनि फारसे फोथायनाय गैयाबा इसोरनि हाबा नों मावनाय नङा ओंखायनो गोसोआ बावसोमनाय जाया बावजाया बावसोमनाय गैया जेराव मावसोमनायबो जाया गोसोखौ बावसोमनो हायाबा इसोरनि कर्मबो मावजाया मावमानि राजों गियाना सोमजिखांफैयो गियाननि गेजेरजोंनो फोथायथि सोमजिखाङो होननानै बुंदो फोथायथि जाब्लासो मावसोमनाया जागोन मावनाय फोथायनाय जाउनाव मावनाय फोथायनाय बेनो गुबै बुंनो होनदो बे मोनथाम गुना जायनाव सुबुंनाव थाखाया बे सुबुङा धोरोम सिबिनाबो जेबो उदायनाय नङा फोथायनाय गैयाब्ला गोसो गोरबो बावसोमनाय गैयाबा इसोरनि हाबा मावनाय गैयाब्ला ओरैनो इसोरनि नाम खुलुमफ्लाबाय थाब्लाबो जेबो लाब जानाय नङा मिथिना सुबुंफोर जेब्लाबो आखाइजों मावनांगौ जा मावो गोसो फजना मोजां मावथारनांगौ गसाइखौ सिबिनाय समाव बिसय गारना दिदिमै जनो नांगोन आसनाव मैथाय खाना मिथिना सुबुंफोर जेब्लाबो आखाइजों मावनांगोन इसोरनि कर्म आखाइजों माव जा मावो गोसो फज'नानै मोजाङै मावथारनांगोन होनदो गसाइखौ सिबिनाय समाव बिसय गारना होनदो बे आफा बोराइ बाथौ होननानै खुलुमबाय ओइ जेबो बिबाय थाबाय बेफोरबायदि हुदाखौ गारनांगौ होनदो माब्लाबा दुखु खैफोदाव बिनाया बेलेग बाथ्रा सानफ्रोमबो लगायनाय आलारि फोजोंनाय नों बिनायखौ मोननो हागौ नाथाय मा नङा पुण्य मोननाय नङा मेन बाथ्राया पुण्यखौ नोङो मोननाय नङा बिनिखौ हागोन नाथाय पुण्यखौ मोननाय नङा ओंखायनो इसोरखौ मोननो थाखायबो सिबिनायानो बयबोब्लाबो गोलाव गुसुं दं जायो सोरबाया आसा लायालासिनो इसोर सिबिनाय गावनिनो मावनो गोनां हाबाफारि होननानै गोथों फोथायनानै इसोरखौ सिबियो सोरबाया इसोरनिफ्राय माबा मोनसे मोननोसो लुबैनानै इसोरखौ सिबियो बेफोरबायदियाव गोलाव गुसुं जायो होनदों इसोरखौ मोननाया जोंखौ मा होनदों गसाइखौ सिबिनाय समाव बिसय गारनानै दिदोमै जनांगोन आसनाव मैथाय खाना जोंनि रिपुफोरखौ जों खानानै जोङो मोजाङै जिरायनांगोन आरो बायजोनि सोदोब राव खोमायाव लानाङा नोजोरा
मेगननि अनगायै जेबो नुनो मोना बायजोनि सोदोब राव खोमायाव लानाङा होनदों दा जोंनि आलारि फोजोंबाय थाबाबो माथो फैबाय थायो रौ रौ रायलायबाय थायो माबा मोनसे दामना लगायना होबाय थायो बिनि फारसे इसोरदि खुलुमदो सोरबा सासे आंबो बेयाव थाङाबाबो गोजाननिफ्रायबाबो खुलुमोनि गोसो गोरबोखौ बावोनि बेखौ साना मिथिया नालाय दा बेखौ साननांगोन आरो मिथियाव माथो हैयानो गाबज्रियो पद्मासनाव थोंगोरै दिदोमै जनांगौ सिमा सिजौमा सानखो जाब सानखो लांनांगौ जोंनि आत्मादो परमात्मा सिदो सिजौमाजो फोनांजाब राहा थानो नांगौ आरो जोंनि सिया आफा बोराइ बाथौनि बे सिजौमानिफ्रायनो फैनाय आरो बेरदेरबोदो अरखि बिमानिफ्राय फिसा फिसा जेरै बेरदेरबोयो बिदि बेरदेरबोनाय जोंनि बे सिया जिउआ आरो बेजोंनो थांना थायफिननांगोन बिनिफ्रायनो फैदो नालाय बेजोंनो थांना थायफिननो हानाय बेबस्थाखौ जों लानांगोन लानांगोनबा माबायदि लागोन दा बेनो जाबाय जोंनि लास्ट जोबथि आनजादाव जों उथ्रिनो हानांगोन जेखालि जोङो हां नागारगोन हां नागारनायनि सिगां सिगां इसोरनि नामखौ जों गोसोखांनो हानांगोन इसोरनि नामखौ लानांगोन माने नोङो उदां जालांनो हागोन आफा इसोर बोराइ बाथौजों लोगोसे गोजोनै जिरायनानै थाहैनो हागोन दुखु दाहा सहायनांनाय नङा गोजोननाय गोलोमनाय मोननाय नङा बेयाव माया गैया नांलाय खमलाय आंखाल जेबो गैया गोजोनै आरो प्रिथिबियाव फैनानै नोङो जिब जुनार जानानै मानसि जोनोम लानानै उजिफैफिननांनाय नङा आरो मानसि जोनोमबा मोनफिनगोन ना मोनफिनला जोंबा मा मावमारखो दा थांखांनायफोराव बेखायनो बे मानसि जोनोम मोनफिननायनि आसाखौ जों गारनो खोन्थादो बैसो थानायावनो खोमाजों खोनानायावनो आथिंजों थाबायना धोरोमसालियाव थांनो हानायावनो आखाइजों इसिनि हाबा मावनो हानायावनो खुगाया हाथाय गजोबालासिनो राव फुथिनायावनो खोमाया बेंगा जायैयावनो मेगनजों बयखौबो सिनायनो हानायावनो सिबिखा होनदों जेब्ला बेफोरो काला जोंखौ हमगोन खोमायाबो खोनानाय नंला मेगनाबो सिनायनो हानाय नंला आथिङाबो जग्रंनोबो हाया थाबायनोबो हाया आखायाबो थथर बथर जानोसै बाथ्रायाबो फुथिला होमबानिया नरक फुजिनांगोन इसोरखौनो गोसोखांनो हायाबा बेनिखायनो दानो जोङो हुदा खालामनांगौ जोंखौ हुदा मावलां होनदों मुं माला गान होनबाय थादों मुं माला गान माने मावनाय दांनाय जानाय लोंनाय दुगैनाय गासै समावनो जि मावा मानो बे समाव नाम लानो नै दा दोखो दाहा दैज्लां फैबाय खदाल जावगोन माइ गायगोन बे समाव उस जाबाय थागोन मावनायाव दांनायाव ना अमानि हां लानाय बायदि बे समाव इसोरनि नाम लानो रोंनांगौ हानांगौनो होमबानिया मेंगागोननो आरो मावनाय दांनायाव जानाय पापफोराबो दानगार जालांगोन दा नों दुब्लियाव थांबाय अकस्मात अखा हाना होबाय सारन्थाइ गावदों खालामदों फैनोबो हाया थांनोबो हाया मा खालामनो दालाय गाबबायबायनोसै नामा बै समाव इसोरखौ गोसोखाङो जोंनि नाम ला बे खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन खदायबो इसोरनि नाम लानांगौ जोंखौ मावनाङाबो होनाखै दांनाङाबो होनाखै मावनाय दांनायनि गेजेरजों न'खर संसार दैदेननायनि गेजेरजोंनो इसोरखौ लानो नांगौ जोंखौ मा होनदों न'खर संसार गंसे जानो गोनांब्ला नोंनि देहा फिसिनाय न'खर संसार फिसिनायनि हाबाबो मावनांगोन आरो इसोरनिबो हाबा मावनांगोन मोननैबो जानांगोन रावबो मोननैखौबो उदै बिखुं बायदि फैसा गरसेनि उदै बिखुं बायदि मोनसेखौ गाना मोनसेखौ सोलिनो हाया मोनसे गाना मोनसेखौ सोलिनो हानाय नङा दे नों दा इसोरल' सिबिथाबबाय थानानै मावाबा दाङाब्ला माखौ जागोन आरो मावना दांनाल' थाबाय थानाय इसोरखौ सिबियाबा बेयावबो जानाय नङा मावनाय दांनायनि फाब माखाजों मा जागोन आरो इसोरादि नोंखौदि जोनोम जाहोदो इसोरादि नोंजों लोगोसे सि महरै थाफाना नोंनो बोलोखौ होदो मावनो दांनो मोजां देहानि बिगोमा खालामना होदो लाबाय थानांगौ बेखायनो जोंखौ होनदों जे दाउ मासेया गां फारनै गैयाबा गोजौआव बिरनो हाया बिदिनो जोंबो मोननैबो न'खर संसार दैदेननायजों लोगोसे इसोर सिबियाबा जोंबो न'खर संसारखौ दैदेनलांनो हानाय नङा मोननैखौबो मावनांगोन आरो
आरो मावनायावनो दांनायावनो न'खर संसार दैदेननो नागिरनो बावलाङो इसोरनि नामखौनो लानो बावलाङो खमायानो गैया जालाङो ओंखायनो जोङो खुलुमनायावनो रागा जोंबाय थाबालाय सिं सिं सोरखौबा दा रागा जोंनोबो हागौ सोरबा रागा तामायाखैबा सोरबाया ओरैसोनो नै आं नोंनो बेखिनि मुवाखौ बावदो नै आमुखखौ दमन खालाम बेखौ साजा हो आं नोंनो बेखिनिखौ बावबाय बेखिनिखौ आवगायना हरबाय बेखौ ओरै खैफोदाव खोलै बिदिबो दं नालाय बिदि जेदियानोथ' मोजां जायो आरो जेदि गैयासो हामा जायो नोङा होमबा दा कलि जुगाव बुंबाय जायनो देरा दा माया जामारदो दा बेखौ बेनि फिथाइखौ मोनगोन मायाव जामारदो दा आरो इसोरखौ सिबाय थाबा ओरै गुलाब फैया दा गोदोर मावबासो गुलाब फैयो नालाय बेखौ मावो बांसिन धोना पापनिनो लोगो औ गोग्गो देहायाबो पापनि धोना पापनि लोगो आरजियाबाबो सोलिनो हाया नालाय जोङो जैखौ मावनाङा बेखौनो दुगा दुगा बोलो दं होननानै थांनाय अबाव थांदो एक कुन्टल अजनखौबो थिखांनो थांदो बोलो थाबैनो मोसौखौ थिखांनो हायामोन बेनि मजाखौ मोनदों मा सिङा गोबाय जादों बेनि पापनि परिसय प्रमाण दादि मोनफुङा बेखौबो साना नांगोन होननानै गोग्गो देहाद्रायाबो मोजां माबा नङा जुदि पुण्यदो थांनो लुगैयोब्ला गोग्गो देहाखौ बारा बाहायनाय गौरब खालामनायाबो मोजां नङा धोनखौ बारा लुगैनायाबो मोजां नङा धोना सामलायख'नो हायि बुस्थु ना सामलायख'नो हायाबा इयुन नांलांनोसै दा जायनो जेरै मावो बिनि फिथाइखौ मोनगोन होनदों नों दा खाननैसो आरजिनानै लादो जानो हागौ नोंसोर नुदों ना न' गंफा गाहाम फैसा जाबना दोननाय बस्थायाव जों मबाइलाव टिभियाव नुदों ना आरो बे थाखा फैसा मानो हमजाफिनजोबदो बेनोथ' प्रमान बिसिनावथ' थाखा थाइसेबो थालांफिनाखैलै बांसिनसो थांनोसै बेनो प्रमान बेनो आरो बेफोरनि फिथाइया दा जा मावदो बेनि फिथाइखौ मोनजागोन होनदों मोजां मावासै जि खेथि मावदो बिनि आबादखौ मोनगोन जि आबाद मावदो थाइजौ गायदोंबा थाइजौ मोनजागोन खान्थाल गायदोंबा खान्थाल मोनजागोन होननानै बुंदो बेनिखायनो दा जाय दिनैसो मोनाखै खमायावसो आरो मोनबाबो सिखार जायाबो जानो हागौ फिसा बिलाखौ रावबो खैमोन जाया सिखार लाया बांद्राय गोलैथारनाय जाबासो मिथिजाबासो मानसिनि सार्थआनो जाबाय सबसे टान आरो खहस होननाय मोननैल'सो बाथ्रा गैया होमबा आरो लांफागोनाबो मोननैल'सो लांफागोन पापखौदो पुण्यखौदो बे मोननै थफ्लाखौ लांसिगोन बे मोननैल'सो थफ्ला मोनलांगोन बेनिफ्रायथ' आरो नै आं एख'खौनो मोनबासो आखाइया ओरैसो थांगोन मोनसे खुला सोरलाय मोजोमना थैनो थांनो हादों सब खुला बन जाबनायनिफ्रायनो बायजो बायरा खालामना दोनबावलायबा आखाइ खुला नंगौ आखाइयाबो बोलाय आखाइखौ लांनो हायाखै नाथाय बिदि होननानै जोंनो धोन सम्पति नाङा होनाखै दे न'खर संसार दैदेननांगोन आरो सब खामानिजों मावो होननानै जों सोलियाबा दा बे फोरबोआनो जानाय नङामोन फैसा गैयामोन फैसायानो गिदिरखौनो जाबाय दा जुगाव दा बेखौबो नांगोन नोंखौ आरजिना बोनाखै न' बां लुनो हानाखै गारि मथर बायनाङा गैयाबाबो बेमारखौल' होनाङा होनना सानो आथिङा थाबा आखाइया थाबा खारथिंनो हायोना बेमाराव थाबाथ' नों रावबो होफाया दङ फैसा थाबाबो खामानि जानाय नङा फैसादोबो बायना लाखिनो हाया जिबनखौ एखौल' सानो आंनो एख' नाङा बेमारखौल' होनाङा मालाया थफ्ला थाबाबो आंनो बेमार थफ्लाखौल' नाङा होनना सानो ब्रुबुनि माने बे माबायाबो माने दाउ फानगोन नामा दाउखौनो मानो फैसा होगोन 500 टिका बान्दलसे दिनदे सिरि हाजिरा मावग्रा मानसि बेनिफ्राय কি দেখাইছে আপনি লগত পইচা দেখাই লগত মই মুৰ্গী নেবেচো যে আপোনালোকে যদি এই এজেঞ্চি বেলেগৰ পৰা আনি খাওক এই পইচা দেখি পেলাই আপুনি হেৰি কৈছে নেকি ধাৰাসাৰ বৰষুণে বানপানী কৰিব নোৱাৰে আনকৈ কৈছোঁ মই তাৰপিছত কি হৈছে আপনি তাত পইচা 5,000 টাকা টপলাটো দেখাইছে ৰাস্তা যদি এক্সিডেণ্ট হয় এই পইচা ক'ত পাব আপুনি এতিয়া এইগিলাখান কিনি খানা খাই পেলাই ঠাণ্ডা ঠাণ্ডা जालांबाय माने नोंथांनो फैसा थफ्लाखौ दिहुननानै होदो
पासुरि मासे दाउखौ हरगोन 5,000 हरगौमोन मासेयाव इखौनो होनदों ओइ बोराइ बाथौ इसोर खोन्थैनाय उम गावखौ गाव बारा खोन्थैना मानसिखौ गाहायाव लाखिनो सेस्था खालामनाय खिन्थु इ जाबाय अगियान बेनो अगियाननि प्रमान परिचय अब्लानो मोननो हायो फोन्थाय सोरां लामाखौ फोन्थाया जाबोलानो मोनो जिउनि उदांखौ दादरा गोसोजों बाथौ सिबिनो फुजिनो नाङा गसाइखौ फाननाय नाफामखौ रुजुनो नाङा जोङो मोजाङै फोथायनानै इसोरो गोसो गोरबोखौ बावनानै सिबिब्लानो खन्थाइ सोरां लामाखौ जों मोननो हागोन खन्थाइ जाब्लानो जोङो मोनो जिउनि उदांखौ आरो दादुरा गोसोजों बाथौ सिबिनाङानो बा बांसिनै बिसागान गैया फोथायनाय गैया खोन्थाबाय थादो खुलुमा माबदा होनलायगोन ओरैनो ओरै खुलुमना फैना खनसे बिदिबाबो मोननाय नङा बेखौ होनदो गसाइखौ फाननाय दाफाबखौ रुजुनो नाङा होनदो गसाइखौ नोङो दा जों थगायलायनो हागोन आरो जेनेबा गसाइखौ थगायनो हाया खुलुमफानिथ' खुलुमाबाबो दा ओरै होनगोन ओरै खुलुमफाना फैनो आरो इसोरा मिथिदो उल्था दायसो नांगोन नोंहा बेखौ बिदि फोरमायदो खुलुमफ्लाबा खुलुमफ्लाबा बेखायनो इसोरखौ खुलुमोब्ला गोसो गोरबो बावनानैसो खुलुमनांगौ फोथायनासो माथो आरो ओरैनो माने अरानो माने दांबाय सिखावखौबो खामगोन सुथुरखौबो खामगोन धोरोम दा बे सिलाखौ माबाफोराव आरो जों जुदि होमबा खुलुमनायानो जाहैबाय खुलुमनाय बे बाथ्राया बेजों रुजुजाया आदसा दे पापखौसो मिथिनानै पापखौ जुदि मिथियालासिनो मावदोंबा आरो मिथिना मावदोंबा बे पापानो आदसा दे बेखौसो बुजि माबानो थांदों बेजों बुजायनो थांदों आदसा मिथिना मावबाबो दाय मिथिना लासिनो मावबाबो दाय अराव दं ओरैनो दांफ्लांना लाबाय दांना दाङाखैमोन इयावबो खामगोन आरो दांना दांबाबो खामथारगोन बेखौ होनदों आरो बेनिखायनो जोङो सानै हरै दावगालांनो थिनदों आरो मावनो थिनदों खामानिफोरखौ थांबा ओरैहाय इसोरखौ नों जुदि गोसो होथाबनानै गोसोखौ बावसोमनानै जुदि फोथायनानै सिबिबाय थायोब्ला होमबाना नोङो जेरैबाबो पापखौ सावगोन हांगार जालांगोन हांगार जालांगोन जेरै अरा गथ'बाबो खामगोन गोदोबाबो खामगोन मिथिबाबो खामगोन हांगार खामलांगोन सोरबा मस्थ' गोरों डाक्टरबाबो रैखा मोना डाक्टरखौबो खामगोन सोरबा अजा दायनाखौबाबो खामगोन रैखा गैया दा होनबा ओमखायनो माथो एसे सिबियारि एसे सिबिग्रा दुखु मानो जोबा ओरै होनो मानसिया बे डाक्टरालाय मानो बेमार जादों डाक्टराबोथ' जानो नाङामोन बेथ' मालायनि बेमारखौ नायबाय थादो मानो गाव जालायखो देहाया दं माने दुखु दाहाबैबो देहा थाजासिम हाजार कररपतिनि बिगोमाबाबो नों बेखौ मोनखाथारगोन रैखा गैया नङाबा नों मानसियानो जोनोम मोननाय नङामोन नोंहा जुदि नों फैनो गोनां मानसि मोनबा इसोरजों थागौमोन जों इसोरजों थानो समायनायसो जोंहा जिनि थानायखायसो जोंखौ सुस्रांना दुगैना फैथों होननानै जोंखौ दैथायहरदों नाथाय जों बहा दुगैबावनो जों आरो जिनिखौसो लगायना लाबावदो माइयाव नांनानै नङा होमबा लाथा एम्फौ बायदि थोबथेना लानाया थांफिननो हायि लामाखौ बेफोरबायदि बेखायनो जों दा गोरा खान्थिबो नङा जेनेबा दा कलि जुगनि धोरोमा गोरा खान्थिबो नंलिया सालाय फिदिंब्लानो जायो नाम लाब्लानो जायो दा बेखौ लालांनो हायोबा मोजां गावबा गावनि मोजां नङा होमबा जों मानसि जाबाय जिहेथु जों जिबिनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन गुनि गियानसिन मोजां गाज्रि साननो हानाय जिबिफोरा ओंखायनो जोंखौ जायहा सोरजिदों बेखौ जों साबायखर होनांगौ साबायखर बावनांगौ नङा होमबा बेनि नाम लानांगौ बेखौनो जेरै मोनसे मेल सामलायनो गोनांबा आफादगिरिखौ सिगाङावनो जोङो लाबोनांगौ जोंखौ मान लाग्रोनांगौ बिदिनो जोंबो इसोरनिनो बे बुहुमा इसोरनि जायगा नङा होमबा
बेनिनो सोरजिजोबनाय मावनाय दांनाय गासै बिफां लाइफां दा बेखौ जों माबा मोनसे मावनायनि सिगां बिनि हायाव जों बे बिगोमानि पारमिसनखौ लाग्रोनांगोन दा नोंथांनि न'खरनि माबा मोनसे मुवाखौ सोरबा थप माखाना लाङोबा नोंथांनो सोङालासिनो नोंथाङा दुखु मोनोबा दायो दा बिदिनो जों इसोरनि पारमिसनखौ नांगौ दा इसोर सिबिनायावबो जाहाथ' दायनिफोर जायो होननाया लाइ बिलाइ होननानै थप दानना लाबो दा लाइखौबो इसोरानो सोरजिदो थुलुंसि बिलाइखौ बिबारखौ सोरजिदो इसोरानो सोरजिदो बेखायनो बिनि बिगोमा दङ बे बिगोमानियाव जोङो पारमिसन लानो नांगौ बेनो नांगौ दा जोंहा बिखौ बिफाङा फिथाइसो होयो मैगं थाइगंब्लाबो इसोरनि नाम लाना जों खाफ्लाङा मैगं नालाय मैगं थब खाना लाबोबाय थांबाय हानायमानि जों आरो हानायमानि फानलुखौथ' आखाइखौनो सुफ्लांबावा आगसि खानानै जाफ्लाङो बे थाइसे आलु थाराखैलै होननानै खाथियाव थाबाथाय लायबाय दा बेनिखायनो जों बेखौ जोङो फोसाबनोबा जोंनि इसोर सिबिनाय हुदा जाब सोलोंनांगोन आरो हुदा जाब अयभास खालामनांगोन जों बे हुदाया जेब्ला जागोन जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासै समावनो इसोरनि नामा बावगारि जागोन माब्ला थब नोंनि थफायनो मोननाय नङा उन्दुनायानो जाथों जानायानो जाथों दुगैनायानो जाथों गारि मटर सालायनायानो जाथों जिखुनु हाबाफारियावनो इसोरनि नामा सिगां सिगां नोंनाव फैग्रोगोन आरो बेनो इसोरनो गथायनो हानाय खामानि दामानि बेखायनो बुंदों नेहात बाथौसा हावरियाया जिउ थावनायावनो गाज्रि बैबो अनो गसाइया बेखायनो दा जों जिउ थानायावनो गोथां थानायावनो इसोरखौ गाबज्रि इसोरा गाबज्रिब्ला गोथां फोथायना गाबज्रिबा नोंनि गाबज्रिखौ खोनासंगोन इसोरानो बयनिख्रुइ अनसुलानो बेनिख्रुइ अनसुलानो रावबो गैया जि बिदों आं नोंनो बेखौनो होदोलै होनबाय गाज्रि बिदोबाबो गाज्रिखौनो होदो मोजां बिदोबाबो मोजांखौ होदो आरो बेनिफ्राय मावनबावनो इसोरा अननोबो गोरों फाहामहोग्रायाबो बेनो फोरोंहोग्रायाबो इसोरा गावनो बेखायनो जों होनदों खासेल' इसोरखौनो गोथों फोथायनानै सिबि इसोर सिबिब्लानो गासै जेसेबां मोदाय मोदायजो देब देबि दङ बिसोर गोजोनजोबो गुदियाव दै लुब्लानो रोदायाव अनबानो थानायफोरा गोजोनजोबो मोजां बिलाइ खिलि होननानै जोंखौ बार बार होनबाय थादों नाथाय जोंहा बे बिलाइ थानायफोरखौ मोजां नुयो बिबारफोरखौ मोजां नुनानै गुदियाव दैखौ होआ गुदियाव गोलैयाबा बे रानस्लाबलांगोन खाननि उनाव देब देबिया माब्लाबाबो नोंखौ उदां होनो हाया जाहैबाय ओरै आरो जों दाथ' इयाव जन्था मुजा गानना जनो हायाखै बेफोराव आरो जन्था मुजादों खुलुमबाबो जेबो बाथ्रा गैला बेनिखायनो जोङो बेखायनो बेफोरखौ बांसिन ग्लोब ग्लोब मोजां मोनो दा जोंनि दा जेनेबा जों बाथौआरिफोरा इसोरखौ सिजौ महराव जों सिबिबोगासिनो ना दा इसोरा जों बर'निल' नङा इसोराथ' एम्फौ एनलानिफ्राय गासै जिब जिबि जिब जिबिनिनो बयनिबो इसोरा बेनिखायनो सोरबा जाथिनि धोरोमखौ लाब्लानो इसोरखौ मोनगोन बिदि नङा नों बाथौआव बर'नि हारिनि मानसिबा बाथौ धोरोमनि मानसिबा बेजोंनो इसोरखौ मोनगोन सोरबा ख्रिस्टियान बा ख्रिस्टाननिजों मोनगोन सोरबा मुस्लिम बा मुस्लिमफोरनि इस्लाम धर्मनि नेमखान्थिजों इसोरखौ मोनगोन दा बिदि गावबा गाव गावनि हारिनि धोरोमखौ दिन्थिनो थाखाय आसारखौ दिन्थिनो थाखायसो बिदि गावबा गाव आसार खान्थिजों इसोरखौ सिबिलाङो नाथाय बे सोरबाया होननो हागौ फाय जोंनो थाबैनो मोनथारो इसोरखौ दा इसोरनिल' नङा जोंनि नंला नामा इसोराथ' रावनिबो जाथावबो नङा रावनिबो नङा बैखौ समान मेगनजों नायो नोंनि मावमानि फिथाइखौ लानानै फिथाइ होयो नङा होमबा सोरबा गावखौ एक हिसाबै इसोर होननानै फुजिबाय थानानै थैनाय सिगां गेदेर दाय मावबाय बेखौबो जाबना हरबावगोन पापनि बिथ' आरो सार्थ'फोर आंखौ गोदो खोब अनसायोमोन गोसोखाङोमोन आंनि लोगोथार होननाथ'
अनायखौ जेरावबो एखेयैनो दोङो जुदि गावखौ अर्जुनखौ बांसिन नुनो मोनो खोमालाय दाथ' इदि लोगोनो अर्जुनदो फारसे आरो जोंनिया जाहैबाय बाथ्राया बास्लायनायनि कारनानो जाबाय बिदिनो आं दानि होनज्रांनाया जोङो लंपेन्ट जन्था मुजादो फाट बिदि थांना ओरै खालामबानो जायोबा आखाइ फारसे ओरै खालामबानो जायो इसोराथ' होनदो नामा आखाइ फारसेखौ जाय खुलुमदो बे फारसेखौ दानस'ना गारनाया गाहाम होनदों सैथो बाथ्रा बा मन्दिराव थांब्लाबो बा बाथौ थानसालियाव थांब्लाबो आखाइ फारसे फार्स्टआव बेफोरखि मना बे थानायखाय मानसिफोरा आखाइ फारसे ओरै खुलुमो बे माबा बे माबाजों नंजोबा इबो बरा नों माने एसां बेस्थ' लाखिदो गावखौनो गाव नांगौ एथेमनाबाबोला इथ' मायानिसो मायानिसो मना मना गांसे मायासो होमबा इखौनो एसां अनसिना इखो इसोरखौनो फारसेल' खालामबाय होमबा दा सोरखौबा जों बलाबा खुलुमहरबाबो नै ओरै खालामबाबो ओइ आमखाय आंखौ बुनो आखाइ सिङावदोलै ओरैबो होननो हागौ इदि जायो इबायदियावसो थाङो आखाइ फानैथ' एरै होदोबा खिन्थु मिथिखाबाय बे आंखौ खुलुमदोंलै खत्रुआ आखाइ फारसे खोन्दोबा नै एरै जायो थारमाने मित्रआबो खत्रु खालामनानै गोजाहैयो बेनोबो प्रमान इखौ दाबना होलायदो पापखौ बियो प्रमान दा दासो बाथौ ओंखारना मिथिबाय आग्ला मिथियामोन नालाय थांबाय आरो दाबो एनथ' फुल जालाङो खनसे खननै उन्दैनिफ्राय गाबज्रिनायबासो जागौमोन दासो मिथिबाय इसे मिथियामोन ना दाबोबा बावगारना भुल जायोबा मानसियाथ' भुला थाखागोन बयनोबो जोंल' नङा रिसिमुनिबाबो बेनावबो भुल दङ दे नाथाय बेखौ फोसाबलांनो सेस्था थानांगौ आरो रावबो गाज्रिनि मानसि गैया प्रिथिबियाव हाबाथ' आगान मोनफ्रोमबो दङ शंकरदेबनि फरायनायखौसो रोसो मन्दिराव थाना खोनासंबाय थानो मोजां मोनो आं बिसोरनि फरायनाय माबाफोरखौ मबाइलाव नुनानै बिसोरनाबो गावसोरनि रिति नितिजों एखे फरायदों नियमफोरालाय थेवबो गावसोरनि आसार खान्थिजों फरायदों बिसोरनि आसार खान्थिया जुदा जोंनि आसार खान्थिया जुदा नङा होमबा गावबा गाव हारि माहारिया गावबा गाव नियमजों थांदों बुजायनायफोरा एखेयानो ओंखायनो मोजां होननानै खोनासंबाय बिसोरनिया काहिनिखौ लानानै फरायलांदों सोरनिबा रामनि सोरनिबा कृष्णनि बा सोरनिबा महाभारतनि काहिनि बेफोरखौ लानानै बिसोरबो बुजायलांदों जोंनियाबो बाथौनि आसार खान्थिखौ लानानै फोरमायलांदों नङा होमबा सिजौखौ मानो गायजेनखो बेफोरबायदि गावबा गाव नियम दङ बिसोरनिया धोरोम बिजाबखौ दोनगौमोन जोंनिया दानिया सोमावदे सिजौ फांखौ दोनदों गावबा गाव आसार खान्थिफोरा गावबा गाव रावनियाबो राव माबा नङा थारमाने नंखाय नङा नों नोंनि रावजों नोंनि बर'जों दा जोंनि गेजेरावनो होननाय दङ बर'फोरनिजोंबो जागोन ना बर'नि फरायनायबो जागोन ना बेखौ इसोरा बुजि मोनगोन ना एरिंग्रा दङ गोरों गोरों लेखा गोरोंफोरा इसोरा मा हाखा मा बर' मोसौ मासेयानो जुदि हाखानि थांनाय लोगो लोगो हाखानिखौ रोंदोबा गुन्दै दानायावसो लांनो हादों इसोराथ' आरो आन्दो मोन्दांथिगिरि इसोराथ' जोंनो गासै हाखाखौ हाखानोबो बर'नि साना आन्दो मोन्दांथिगिरि बयनिबो गोसोखौनो बुजि मोनजोबो जों दायो जनायनि मानसि गेजेरा बुजि मोनजोबदो मारै सिबिमारदो गोसोआ दंमारना गैसि मारा इसोरा ना जनो बाबाय ना उथिनो लुगैबाय ना गोसोआ बबावबा मोखौ मोनहैदो अमा आदार होनाय खि मोनहैदो आखि मोनहैदो इसोरा मिथिजोबो दा बेनिखायनो जोंहा नाम्बारफोरा बुरजा एसे मोननाय आरो बेबो खमान मोनजोबैया आंनियाबो ओंखाम संनायसो थांबाय थाबा नोंहाबो बिथिं खम मोनसिगोन नामा एबा संनो थाङोब्लाबो सिबियारिफोरखौनो जाहोथो नांथो होननानै संनो थाङो नङा होमबा बेयावबो फैनाव दङ संनाय खावनाया जोबसिगोन ना मायो संनाया बांसिन मोनगोन होननानै बुंदोलै बे संनाया बांसिन फुलनो मोनगोन होननानै मा होनदो प्रभु बांसिन मोनगोन होनना बुंनाय लोगो लोगोनो दा बांसिन उथिलांनायासो जागोन आरो माबाया दे मोनोबालाय मोनथ'दे इसा जाना मोनोबालाय मोनथो बुंनायखौबो दा थाङाबाबो मोनोबालाय न'आवनो लाबाय थादो होनना थाग्राबो जागोन ना इनिबो जाहोन दङ नोङो बेबायदि माबायाव बाथौआव अयभास खामाबा नों ओरैनो बावगारलांगोन आपनाफोरनि नों नाम लाबाय थानायबो बावगारलांगोन थियरिजोंल' जाया प्रेक्टिकेलखौबो नांगोन
प्रेक्टिकेल गैयाबा बेखौ बावगारलांगोन आरो आंनियाथ' खदाय आथुर जायो जायो जाया मिथिया आरो दा इदि थाङो जायो दिन्थि थानाय जेबो मानसिया मावदो बाथुर जागोनानो बिसोरनि खर'आव जादोंना जायाखै मिथिला थेवबो होयो आरो होनायानो फोथायना थानायखायनोथ' दिनै फोरबो खुंदों नङा होमबा नङाबाथ' नोंस्रा दिनै फोरबो खुंनो बा ओरैनो खुंगारनो गोनाङानो गैया रावनिबो बार्थडेबो नङा सोरनिबा तिथिबो नङा नङा होमबा मानो खुंदों बिसार दङ सोरनिबाथाय फोथायनाय दङ इसोरा बेनिखायसो बे फोरबोखौ खुंदो आरो नाजानायजों लोगोसे फोरबोखौ खुंनोबो हादो दाथ' नोंस्रा बहुद बार फोरबो खुङो नङा होमबा बेफोरबायदि फोरबो खुंनो ओरैनो हायाखै हाबा लुगैबायानो थायो गामिफोराव थाबा फोरखौ फरायग्रा मानसि थब थबनो लिंहरब्रबनानै खानै दसे फरायैनि सोलाबा ओरै सानगौमोन आरो दा आरो गैया नालाय मोनाहाय आब' आगो मोना गामियाव थाबाबो बुकिं थाजोबो जों दा गामियाव थानायखाय मोनो जायो मोना मोनाबाबोथ' सोरखौबाबा फिसा फिलाबाबो मोनो बुकिं थाजोबो मोना इसोरखो दा बेनिबो फन दङ नोंसा बैनिबो गामियाव आंनि सेख्लायाव फरायोबासो आं गोसोखौ खान्थिसिन मोनो बियो इदिनबाय थादों आं नंगौ दे थारमाने बे मानसिखौ लिंथुमना लाबोनानै नोंसा फरायबाय बिनि फन मोनगोन नोंसा मानो बिसोर इसोरनि बाथ्रा खोनासंनानै बिसोरनि गोसोआ दिनै एसेब्लाबो सुगार जागोन दे नोंसोरनि दायदिफोनफोरा एसेब्लाबो दिनै सुगार जागोन इसोरनि बाथ्रा खोनासंना आरो ओरैनो फैनानै दिनै खोनासंनो मोनफैयाखै सिगांनि जोंनि नोंसा फोन आरजिनाय दंमोन बेनिखायनो सोरबाया फैनो हायाखै लिंदोंब्लाबो फोन गैयाबा सोरबाया मायबाबा उसुबिदा जायो उसुबिदायाव गोलैगोननिया जुदि दा थानाय नोंसा दङ नालाय फोन आरजिनाय दङ नालाय नोंसोर दिनै इसोरनि फोरबो खुंनो मोनदों आरो नोंसोरबो खोनासंफैनो मोनदों बेनो सोरगोफुरिखायनो बेयाव मानसिफोरा फैबा इसोरनि बाथ्रा सावरायबा टेन्टआव ओंखारो सोरबा सोरबा ओरै टेन्टआव लांबाय थायो टेन्टआव लाङोना बे सोरगोफुरि इमान आं हाल्ला खालामबाय थादों आर'ज गाबबाय थादों नों बोरै टेन्टआव लांबाय थादों मोजां जायोना हामा जायो थेन्थावनायालाय टेन्टआव लांबाय नालाय इसोरा खोनाला इसोरनि बाथ्राखौ नोङो आन्दायबाय बया आसलते आन्दायलांबाय गोजोनखौ मोननानै इसोरखौ बावगारलांबाय बेयावनो प्रमाना नाय नों दै गोजोनखौ मोनोब्ला मानसिया इसोरखौ बावगारलाङोनो बै दा मोगथाङावनो इयावनो नों टेन्टआव लांबायना गोजोनखौ मोननानै सोरगोफुरिखौ मोननानै नोंहा बै बावगारलांबाय इसोरखौ गावगारदोसोना इसोरनाव जाफिना थाहैबाय खोमा गोबाया उन्दुनायदो बेनिफ्राय आरो बिसिना कुसन बनायना उन्दुनायदो जेरै गोजान गाहाय गोजौ फाराग दङ थिग बेफोरबायदिनो बाथ्राया दा रायलायबाय थानाय बाथ्राया जोङो आराम खालामलांदों जोंखौ गोसोखौ बेखौ जा गोसोखौ बावगारलांदों होमबा इसोरनि दायानो मावदों जोङो आखाइदो आथिंदो मुखैबा मायबा बे गाथार गुथार खालामाखैबाबो जों गोसोदों दायखौनो मावना दोनहरनाय जाहैबाय आरो बावगारबायना जायोथ' बे बाथ्राफोरा बिदि आरो दे फोरबोमोन इसा फोरबो खुंबा लिङाबाबो फै मिथिबानो इसा रायादि लिंबानो फैदो माने पाप खन्द मामाया फैयोबो र' फैयो फैनाया गावनि आरो नोंसोरखौ नालाय गावनि खोमादो खिथाथान मोनबा फैयो ओमफ्राय बोराय बुरै मानसिखौ मिथिस्लाबाबा फैया बे पापनि लैथिखौ इसोरा बारहोगोन दा नोंसोर इसोरनि बाथ्रा खोनासंनांगोन जेन अन्तिम अबस्थायाव लास्ट अबस्थायाव मुर्तुआव थांनोसै समाव इसोरखौ गोसोखांलांनो हायो गाबज्रिलांनो हायो नङाबा जमा फेनला गंमेना मेनि गोसोम हा हायथा बिथा फैनानै सेथिं फैबा आथिङा बाब्राबगोन जोब्राबगोन सिगुल खानानै बुद्रुना लाना थांगोन नाथाय बेफोरखौ जों दा मोनथो आरो बेथ' बेलेग बाथ्रा जुदि बिसिना बानानै थाबाय थानो गोनां जायोबा बोसोरथाम बोसोरब्रै जायालासिनोबो थैयाबा बे आरो सब आसल जन्थ्रनाय बिसो बेखौनो होनदों बेखौ जों जाहाथे दा मोनथो जमा जाजोबना थाबायना बुंहराय दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोरोदो नायफिननो जोंखौ दहाय जोंखौनो बुंहराय दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोरोदो नायफिननो जोंखौ दहाय होनदो दे